खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो लोगोसे लाइक आरो शेयार खालामना होदो लोगोफोर दिनै आं नोंथांमोननो अरुण'दयनि मोनसे बिग आपडेट लानानै फैदों दे लोगोफोर नोंथांमोना अरुण'दयनि 3.0नि फैसाखौ दिनै मोननो हागोन दे लोगोफोर नाथाय नोंथांमोना बेवहाय बा दिनैनि जे अरुण'दयनि 3.0नि फैसाखौ नोंथांमोना बेसेबां मोननो हामारगोन आरो लोगोसे जाय महिला आइजोफ्रा सिगाङाव एप्लाइ खालामनानै रिजेक्ट जाजादोंमोन आरो लोगोसे जाय महिला आइजोफ्रा एप्लाइ खालामनो थालांदोंमोन बिथांमोननि सायाव दिनै सावरायनाय जागोन आरोना लोगोफोर गिबियावनो नोंथांमोननो आं दिनै फोरमायहरनो नागिरदों अरुण'दयनि 3.0नि जि फैसा सोनाय बा दिनै नोंथांमोना जि फैसाखौ मोनगोन 1 आगस्ट बेवहाय नोंथांमोना बेसेबां मोनमारगोन बिनि जेबो फिक्स ओंखारनानै फैयाखै दे लोगोफोर नाथाय ससियेल मिडियायाव आसामनि CM बिथाङा गिबियाव बुंदोंमोन बिथाङा 1250 मोनगोन होननानै 1250 मोनगोन होननानै बेनिफ्राय बिथाङा आरो मैया बुंफिनलायबाय 1000ल' मोननो हासिगोन होननानै नाथाय बेवहाय जेबो फिक्स जानानै फैयाखै दे लोगोफोर गोसोआव लाखा नोंथांमोना दिनैसो नोंथांमोननि एकाउन्टाव हाबोब्लासो नोंथांमोना मिथिनो हासिगोन नोंथांमोना बेसेबां फैसा मोनमारनो हागोन आरोना लोगोफोर नाथाय बेवहाय जेबो फिक्स गैथ'वा नोंथांमोना 1250बो मोननो हागौ नङाब्ला 1000बो मोननो हागौ आरोना लोगोफोर नोंथांमोना गाव गावनि एकाउन्टखौ चेक खालामनानै नायबानो जाबाय दिनै नोंथांमोननियाव बेसेबां फैसा हाबमारखो बेखौ नोंथांमोना नुनो मोनगोन आरोना लोगोफोर दानिया नोंथांमोना बेखौ बा नोंथांमोननि जे अरुण'दयनि फैसाखौ चेक खालामनो थाखाय नोंथांमोना बबेयाव थांनो नांगोन आं बेखौ नोंथांमोननो गिबियावनो फोरमायहरनोसै दे लोगोफोर गिबियावनो नोंथांमोना गाव गावनि मबाइल फननि क्रोम ब्राउजारखौ अपेन खालामनानै लादो आरो बेवहाय नोंथांमोना PFMSखौ नोंथांमोना सार्च खालामनानै लादो आरोना लोगोफोर आं बेवहाय PFMSखौ सार्च खालामनानै लाबाय बेनि उनाव नोंथांमोना गोजौनि फार्स्ट लिंकआवनो खनसे क्लिक खालामनानै हो आं बेवहायनो क्लिक खालामनानै होनोसै दे लोगोफोर क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोनाव मोनसे इन्टारफेस श' जाबावगोन आरोना लोगोफोर दानिया नै लोगोफोर आंनाव बेवहाय मोनसे इन्टारफेस श' जाबावबाय श' जाखांनायनि उनाव नोंथांमोना बोखोलांबाय था गाहायाव नै बेवहाय दं दै फार्स्ट अपसनावनो नोंथांमोना नुनो मोनगोन नाउ इउआर पेमेन्ट बेवहाय नोंथांमोना पेमेन्ट स्टेटासनि नाउ इउआर पेमेन्टआव नोंथांमोना खनसे क्लिक खालामनांगोन आरोना लोगोफोर आं बेवहाय खनसे क्लिक खालामनोसै क्लिक खालामखांनायनि उनाव दानिया नोंथांमोनाव बेफोरबायदि इन्टारफेस श' जाबावसिगोन आरोना लोगोफोर बेवहाय नोंथांमोननि बेंक नेमखौ नै बेवहाय नोंथांमोना सार्च खालामनानै अर्थात लिरनानै होदो आरोना लोगोफोर बेनि उनाव नोंथांनि बेंक एकाउन्ट नाम्बारखौ नै बेवहाय होदो दे लोगोफोर बेनिफ्राय नोंथांमोना नै बेवहाय आरो खनसेबाव नोंथांनि बेंक एकाउन्ट नाम्बारखौ बेवहाय होफिनबावदो आरोना कनफार्म एकाउन्ट नाम्बाराव नोंथांमोना बेनिफ्राय केपचार क'डआव नोंथांमोना नैबेखौ फिलआप खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर बेनि उनाव नोंथांमोननियाव नै बेवहाय सेन्ड OTP आव होनाय लोगो लोगोनो दे लोगोफोर नैबेखौ नुदोंना नोंथांमोना सेन्ड OTP आव होनाय लोगो लोगोनो नोंथांनि आधार कार्डजों लिंक थानाय मबाइल नाम्बाराव OTP थांगोन दे लोगोफोर बे OTPखौ नोंथांमोना साबमिट होयोब्लानो नोंथांनियाव दिनैनि जि अरुण'दयनि 3.0नि फैसाया हाबदोंना हाबाखै बेखौ नोंथांमोना नुनो मोनगोन दे लोगोफोर नोंथांमोना बेखिनि खामानिखौ मावनानै नोंथांमोना चेक खालामनानै लानो हागोन आरोना लोगोफोर आं बेखौ नोंथांमोननो फोरमायहरखाबाय आरो बेजों लोगोसे जाय महिला आइजोफ्रा सिगाङाव एप्लाइ खालामनो थालांदोंमोन आरो गोदानै एप्लाइ खालामनो होननानै नेनानै दंमोन दै आरो सिगाङाव रिजेक्ट जाजादोंमोन बिथांमोननि थाखाय आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा मा फोरमायनानै होखो 3 তাৰিখৰ পৰা অৰুণোদয় আঁচনিখন নতুনকৈ আৰম্ভ কৰিম এই আঁচনিখন দিছপুৰৰ পৰা পৰিচালনা হয় ফিল্ডত আমাৰ কোনো এই আঁচনিখন পৰিচালনাৰ বাবে আমাৰ অফিচাৰ বা আমাৰ কোনো মানুহ নাছিল এখন অৰুণোদয় এপ্লিকেশ্যন লৈ ক'তনো দিম মানুহে নাজানে যদি বেংকত টকাটো পোৱা নাই কাকনো কমপ্লেইন দিম মানুহে নাজানে এতিয়া আমি প্ৰত্যেক সমষ্টিতে একোজনকৈ অৰুণোদয় সহায়ক আমি নিযুক্তি কৰাৰ বাবে সিদ্ধান্ত লৈছো নামটো হয়তো সহায়ক নহয় অৰুণোদয় সাৰথী ধৰণৰ হ'ব অকনমান আমি ভাল নাম এটা কৰি দিম কিন্তু এতিয়া প্ৰত্যেক সমষ্টিৰে ব্লক অফিচত নহলে SDCৰ অফিচত নহলে DC অফিচত এজনকৈ অৰুণোদয় সহায়ক বা অৰুণোদয় সাৰথী বহি থাকিব অৰুণোদয় ৰিলেটেড সমস্যাবিলাক তেওঁলোকে ল'বও পাৰিব আৰু সমাধান কৰাৰ বাবে চেষ্টাও কৰিব